खुलुमबाय वेलकाम टू गोरलै चेनेल स' दिनै जों टेन्सनि पार्ट 2 सावरायगोन जोङो पार्ट 1आव जों सावरायदोंमोन प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि सायाव आरो दिनै बे प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि जों इन्टारगेटिभ सेन्टेन्सखौ बोरै बानायनाय जायो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन स' आं जास्ट मोनसे एग्जाम्पल लिरनो सानबाय साप'ज एफार्मेटिभआव दङ I read a book बेबायदि दङ एफार्मेटिभआव अब्ला जेब्ला जोङो बेखौ इन्टारगेटिभ बानायगोन थामहिनबा सोंनाय सोंगोन इन्टारगेटिभ बानायोब्ला जोङो बोरै जागोन बेनि फरमेसनखौ जोङो लिरनो हायो बे इन्टारगेटिभ फरमेसन बेखौ जोङो लिरनो हागोन डु डास प्लास साबजेक्ट प्लास भार्ब 1 प्लास अबजेक्ट बेबायदि जोङो फरमेसनखौ लिरना लानाय दा जेब्ला जोङो बे आइ रिड ए बुक आं गांसे बिजाब फराय बेखौ जेब्ला जोङो इन्टारगेटिभ खालामगोन अब्ला बेयो बोरै जागोन जों नै फर्मुलाखौ फरमेसनखौ गोरलैयैनो जोङो नायै नायै लिरनो हागोन आरो फरायसा बिथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजा एग्जामफोराव बेबायदि लिरनाय होनाय थानाय नङा बेखौ गावबा गावनि गोसोआव लाखिनो नाजा फरमेसनखौ अब्ला जेब्ला गोसोआव लाखिनो हागोन अब्ला गावबा गावनो बेबायदि इन्टारगेटिभ सेन्टेन्स नेगेटिभ सेन्टेन्स गावबा गावनो बानायना लानो हागोन दा बे सेन्टेन्सखौ बे बाथ्राखौ जुदि जों नेगेटिभ बानायो अब्ला जोङो मा लिरग्रोनांगोन गिबियाव जोङो डु लिरग्रोनांगोन एकर्डिं टु द फरमेसननिफ्राय जोङो बेखौ लिरनो हायो डु आइजों मा जायो डु जायो बेनिफ्राय जोङो साबजेक्टखौ लिरबाय साबजेक्टआ बेवहाय मा दङ आइ बेनिफ्राय भार्बखौ लिरबानो जाबाय भार्बआ जाबाय रिड बेनिफ्राय अबजेक्टआ मा दङ अबजेक्टआ जाबाय ए बुक बेखौ जोङो जोबथारनायाव लिरनो हाबानो जाबाय आरो फरायसा बिथांमोना बेखौ बावनो नाङा जेब्ला इन्टारगेटिभ जायो अब्ला जोङो जोबथारनायाव मोनसे सोंलुसिन बेखौ जोङो इउज खालामनो गोनां जाथारो आरो मोनसे एग्जाम्पल होनोसै मा लिरगोन मोनसे एग्जाम्पला हमना ला रमिला सिंस ए सं रमिलाया दोंसे मेथाइ खनो दा जेब्ला बेखौ इन्टारगेटिभ बानायो अब्ला बेयो माबायदि जागोन जोङो फर्मुला बायदि जों बे फर्मुलाखौ इउज खालामनानै फरमेसनखौ इउज खालामनानै जों बेखौबो गोरलैयैनो लिरनो हायो रमिलाया मोनसे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जेब्ला साबजेक्टआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो अब्ला बेजों डासखौ इउज खालामनाय जायो दा बेखायनो जोङो बे रमिलानि सिगाङाव जोङो डासखौ इउज खालामगोन डास बेनिफ्राय जोङो साबजेक्टखौ लिरगोन साबजेक्ट फैगोन बेनिफ्राय रमिला बेनिफ्राय भार्बआ मा दङ रोजाबनायखौ जेब्ला जोङो लिरगोन अब्ला बेयो मा जागोन सिं जोङो बे एसखौ लिरफिननो नांला मानो नै डासानो फोरमायखाबाय जोंहा बेनिखायनो बे सिं जाबाय बेनिफ्राय अबजेक्टआ मा दङ ए सं बे जाबाय बेनिफ्राय जोबथारनायाव कुइसन चिन्ह होबानो जाबाय रमिलाया मेथाइ खनो ना होनना जों सोंनाय जादों इन्टारगेटिभआव दा फरायसा बिथांमोना बेखौबो बुजिबाय जानो हागौ इन्टारगेटिभ सेन्टेन्सखौ एफार्मेटिभनिफ्राय थामहिनबा प्रेजेन्ट इनडिफिनिटनिफ्राय जोङो इन्टारगेटिभ आरो नेगेटिभखौ माबोरै लाङो बेखौ फरायसा बिथांमोना बुजिबाय आरो जोङो सावरायगोन दा प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सखौ जोङो मा समाव इउज खालामगोन प्रेजेन्ट इनडिफिनिट थामहिनबा जोङो सिम्पल प्रेजेन्टबो बुंनो हायो टेन्सनि बाहायनाय बे बाहायनायनि सोमोन्दै जोङो सावरायनि जों बबे समाव प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सखौ जोङो बाहायनाय जायो बाहायनाय बुङोब्ला जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट बाहायनायखौ दा गिबि बाहायनायाव जोङो बुंनो हायो जेब्ला माबा मोनसे खामानि हुदायारि सोलिबाय थानाय हेबिचुएल एक्सन बेबायदि फोरमायब्ला जोङो बे प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि फरमेसनखौ जों बाहायनानै लिरनो हायो हुदा फोरमायनाय जानो नांगोन हुदा हेबिचुएल एक्सन बेखौ बुंनाय जायो हुदायारि खामानि जानो नांगोन हुदायारि खामानि हेबिचुएल एक्सन जुदि जायोबा जोङो बे प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि फरमेसनखौ बाहायनानै लिरनो हायो एग्जाम्पल जोङो लिरनो हायो जेरैबायदि I go to school every day आं सानफ्रोमबो फरायसालियाव थाङो बे मोनसे हुदा जादों फरायसालियाव थांनाय खामानिया मोनसे हुदा बेनि थाखायनो जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि फरमेसन बाहायना लिरदो थिग बिदिनो जोङो लिरनो हायो we drink tea every morning जोङो सानफ्रोमबो फुङाव
साहा लोङो बेबो मोनसे मा साहा लोंनाया फुङाव साहा लोंनाया जों बयनिबो मोनफा मोनफा हुदा बेनि थाखायनो जों बेखौबो मा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स बाहायनानै लिरनाय जादों नेक्स्ट जोङो नाम्बार 2 आव लिरनो हायो जाय बाथ्राफोरा अराय सैथो थामहिनबा इउनिभार्सेल ट्रुथ फोरमायो अब्ला बेबायदि सेन्टेन्सखौबो मायाव लिरनाय जायो जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स इउज खालामनानै लिरनाय जायो फर्मेसनखौ इउज खालामनानै एग्जाम्पल हिसाबै जोङो लिरनो हायो दा सान राइजेस इन दा ईस्ट साना सानजाहा ओंखारो थिग बिदिनो जों लिरबावनो हायो दा आर्थ मुभ्स राउन्ड दा सान बुहुमा साननि सोरगिदिं गिदिङो बेबो मोनसे मा अराय सैथो फोरमायनाय इउनिभार्सेल ट्रुथ बेफोरबायदि सेन्टेन्सखौ जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि फर्मेसन बाहायनानै जों गोरलैयैनो लिरनो हायो बेनिफ्राय जोङो नाम्बार 3 आव लिरनो हायो साप'ज जाय खामानिया माबा मोनसे इयुनाव आरो थाबनो फैसिगोन खाथि इयुन सफैथारबाय साप'ज मोनसे एग्जाम्पल हिसाबै आं लिरग्रोनो सानबाय फर एग्जाम्पल दा प्राइम मिनिस्टार arrives at Kokrajhar tomorrow साप'ज बे मोनसे एग्जाम्पल जाबाय अब्ला बेयाव जेब्ला फरायसा बिथांमोना नोजोर होगोन नैबे बाथ्राखौ जेब्ला नोजोर होगोन अब्ला बेयाव मा नुखो जों बे बाथ्रायाव नोजोर होनानै बेखौनो मिथिबायदि प्राइम मिनिस्टारा गाबोन क'क्राझारसिम सफैगोन बेखौ जों मिथियो थामहिनबा बे सफैनाय खामानिया गाबोननो खाथि इयुन सफैथारदो बेनि थाखायनो जेब्ला बेबायदि खाथि इयुन सफैयो अब्ला जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि फर्मेसन बाहायनानै लिरनो हायो आरो बिदिनो जोङो लिरबावनो हायो दा स्कुल रिअपेन अन मन्डे जोंनि फरायसालिया मन्डेनिफ्राय खुलिफिनसिगोन थामहिनबा बेबो मोनफा मोनफा मा खाथि उन फोरमायनाय बाथ्रा बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव लिरनो हायो स' गाहायै बे मोनथाम इउजेसआनो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि थाखाय इम्परटेन्ट आरो बिदिनो गोबां बाहायनाय दंबावो बेफोर बाहायनाय एसेबां इम्परटेन्ट नङा नाथाय बे मोनथाम आं दा होबाय 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार बे मोनथामा बयनिख्रुइ इम्परटेन्ट बेखौ फरायसा बिथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बे प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि बाहायनाय आरो माब्लाबा एग्जामफोराव सोंनाय जायो कारेक्ट टेन्स जों बयबो खोनादों एग्जामफोराव आरो लिरनाय फैयो कारेक्ट टेन्सनि बाथ्रा बेवहाय कारेक्ट टेन्सआव जोङो जेब्ला टेन्सआ क्लियार जागोन टेन्सनि जा कनसेप्ट बेफोर क्लियार जागोन अब्लानो जोङो कारेक्ट टेन्सखौ गोरलैयैनो लिरनो हायो आं जास्ट मोननैसो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि कारेक्ट टेन्सआ बोरै फैयो बेखौ आं दिन्थिनो सानदों एग्जाम्पलजों कारेक्ट टेन्स फर मानि थाखाय प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि थाखाय दा कारेक्ट टेन्सखौ बोरै बानायगोन साप'ज मोनसे एग्जाम्पल हमबाय हि गो टु स्कुल बेखौ जोङो कारेक्ट टेन्स बोरै बानायगोन कारेक्ट टेन्स फैबाय आरो एग्जामफोराव फैबाय बिदि अब्ला जोङो बेनि एन्सारखौ बोरै लिरगोन दा बेनि एन्सारा जाबाय जोङो गो बेयाव भार्बआ मा कारेक्ट खालामनांगौ थामहिनबा भार्बआ गोरोन्थि जाना दङ बेयो मा जागोन हि goes to school बेबायदि फर्मेसन जों फर्मेसनखौ मिथिनायनि थाखाय जों बेखौ गस लिरनो हादों आरो जायफोर फर्मुलाखौ बा फर्मेसनखौ दाथायखौ गोसोआव गैया अब्ला बिसोर मोनथिनाय नङा बेयाव गस जानांगोन होननानै थिग बिदिनो जोङो नाम्बार 2 जायखिजाया मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दा सान राइज इन दा इस्ट साना सानजाहा ओंखारो बेबो मा जागोन दा सान राइजेस इन दा इस्ट बे जाबाय कारेक्ट टेन्स जों फर्मेसननिफ्राय बेखौ जोङो कारेक्ट खालामना लिरनाय बेयाव मा जाना दङ एस इ जाना दङ जों बेखौ एस लिरनो नाङा मानि थाखाय नैबे दि साना मोनसे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो बे जाबाय आरो बेनि अनगायैबो जोङो गोबां लिरनो हायो थिग बिदिनो मोनसे जास्ट एग्जाम्पल
लिरबावनो नागिरदों रेन फल फ्रम दा क्लाउड अखाया जोमैनिफ्राय गोग्लैयो दा बेबो मोनसे मा इउनिभार्सेल ट्रुथ थामहिनबा अराय सैथो फोरमायनाय अब्ला जों बेखौ माबायदि लिरगोन दा रेन फल्स फ्रम दा क्लाउड बेबायदि लिरनाय जायो जों कारेक्ट टेन्सखौ आरो फ्राय नैबायदि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारनिनो फैयो बे प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव कारेक्ट टेन्सआ दा फरायसा बिथांमोना बेखौबो मोजाङै बुजिबाय जानो हागौ आं आसा खालामबाय फरायसा बिथांमोना गासैबो मोजाङै बुजिना लानो हादों आरो बेखिनियावनो दोनथ'बाय आरो उननि पार्टआव जोङो नेक्स्ट फैनो गोनां पार्टआव जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि सोमोन्दै सावरायगोन आरो फरायसा बिथांमोना बेनि थाखाय प्रिपेयार खालाम थेंक इउ फर वाचिं